बिसायख'थिनि समाव खोथा होनाय बायदियै बिटिआर सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रांनि चेकखौ राननानै होगासिनो। दिनैबो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बावखुंग्रि बिटिसि बियाबाव मोन 80 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेकखौ राननानै होदों। थांनाय बिटिसि बिसायख'थिनि समाव इउपिपिएल दोलोआ होनाय रादायखौ रायजो राजाफोरनो बिटिआर सरकारा फारि फारि होनायखौ नुनो मोन्दों। माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा ओनसोलनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेकखौ बाक्सा जिल्लानि मसलपुराव होखांबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेखेवनायनि उनाव दिनै क'क्राझार जिल्लानि जिसि नं बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय मोन 80 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेकखौ राननानै होयो। बे हाबाफारियाव क'क्राझार सानजा विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लायो। बावखुंग्रि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव नाराबारि हिनजावसा फरायसालिमानि सावराय जथुम नब्लाङाव ग्रुपनि सोद्रोमाफोरनो रांनि चेकखौ राननानै होयो एमएलए लरेन्स इस्लारि, बावखुंग्रि टिसिएलसिसिनि चेयारमेन सन्जय नार्जारिया। गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफोरजों लोगोसे मोन 80 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आफादगिरि नेहाथारिफोरा बाहागो लायो। एमएलए लरेन्स इस्लारिया बुंदों, बिटिआरनि गासै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिसायख'थिनि समाव होनाय खोथा बायदियै 75,000 रांखौ होनाय जागोन। सरकारनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनो जि 75,000 रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा जे फोसावदोंमोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा गमामायैनो नोंथांमोना नुनो मोनबाय जे जोंनि जे खोथा होनाय बायदि सरकारा जे खोथा होनाय बायदि दायो बिटिआर ओनसोलनि 3,000 आरो निबो बांसिन फ्राय 4,000 फ्राम सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै गिबि खेबनि थाखाय 25,000 रां अनसुंथाइ होदों। बे 25,000 रांजों बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआ खामानि मावनांगोन आरो बे खामानि मावनायखौ नायनानैनो बिथांमोननो आरोबाव 25,000 आरो बिनि उनाव 25,000 बेबायदि गासै 75,000 जेरैबायदि आगोलाव फोसावनाय जादोंमोन बेबायदि फोसावनाय रांखौ बिथांमोना मोननो हागोन। दा बेनिखायनो बेवहाय दिनै बावखुंग्रि जे बियाब बे बावखुंग्रि बियाबाव बे चेकखौ राननाय जादों। मैयाबो सालाकाथि बियाबाव राननाय जादोंमोन। गाबोन देबोरगाव आरो बनरगाव बियाबाव राननाय जागोन। बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव टिएलसिसि चेयारमेनफोरनि दैदेननायाव बे चेकफोरखौ रानगासिनो दङ। दिनै नुनो मोन्दों जे गमामायैनो सेल्फ हेल्पनि बिबानगिरि सोद्रोमाफ्रा बिथांमोना रंजानाय मोन्दों जे 25,000 रांजों बिथांमोना गावसोरनि सेल्फ हेल्पनि जे हाबाफारि मावगासिनो दङमोन, सोरबा सि दानाय हाबाफारि, सोरबा मैखुन फिनाय हाबाफारि, सोरबा दाउ फिनाय हाबाफारि बायदिसिना बानायनाय जेफोर बिथांमोनहा गावबा गाव सेल्फ हेल्प ग्रुपआ दंमोन बेवहाय राङारि जे अनसुंथाइ मोननानै बिथांमोना गावसोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जे खामानिफोर बे खामानिफोरखौ बिथांमोना मावनायाव मदद जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'आबो गाव रादाय होखानाय बायदि दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बयबो बिथांखौ साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन आरोबाव मावलांनो हागोन होननानै बयबो मिजिंथियो। खायसे थालांनाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों सार। गोदान जि सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेथ' एसे उनाव मोनखागोन, मानोना बे स्किमखौ आगोल फोसावनाय जादों। थांनाय बोसोराव बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ कालेक्ट खालामनाय जादों जे गामियावथ' गोबां सेल्फ हेल्प ग्रुप दङ, नाथाय मावथारग्रा जायफोर मावो, सोरबा जि दाथारो, सोरबा माने ना फिनाय सेल्फ हेल्प ग्रुप दङ, सोरबा दाउ फिनाय दङ, सोरबा आसार बानायग्रा दं, सोरबा पापर बानायग्रा दं, सोरबा केन्डेल बानायग्रा दङ। बेबायदि जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ गमामायैनो खामानि मावथारो बेबायदि खामानि मावथारग्रा सेल्फ हेल्प ग्रुपखौसो गिबियाव सायख'नाय जादों। थ' गोबांथ' थाखागोन। दिनै जेरै बावहाय मोनसे बावखुंग्रि बियाबाव 80ताल' दं, 80ताल'थ' थाया, बेनिख्रुइ गोबां बांसिन थागोन। जायफोर मोनाखै बिथांमोनाबो उननि समाव मोनगोन।